आयै साहा लोंसै फैदो नुबाय आंजों दावहा नांनायनि फिथाइखौ नुबाय नोंनि फिसाया आंनि खाथियाव खेमा बिनो थिनदों आं आंनि फिसायनि गोरोन्थिखौ बुंफ्रुनो हागौमोन नाथाय आं बुंफ्रुनायमोनब्ला बिमा आरो फिसाज्लानि सोमोन्दोआ अराय समनि थाखाय हेंथा जानानै थालांगौमोन बे बेसेबांबा गिदिर गोरोन्थिखौ रैखा खालामनो थाखायनो आं गोजौ गाखोलांदोंमोन आरो बेयावनो जुदि नोङो साननानै लायो सिनेमानि ट्रेलार दिनैसो जासिगोन गुबै सिनेमाया आरो दिनैनिफ्रायनो नोङो बे नखरखौ गारनानै खारनांगौ जागोन इनायनि बेरेखायै जेननानै खारग्रा आं नङा नों जेसेबांखि सोलो खालामा मानो आं जेब्लासिम बे न'निफ्राय हारसिं थांनो गोसो जाया अब्लासिम नों आंखौ बे न'निफ्राय होखारहरनो हानाय नङा आरो आं माब्लाबाबो थांनाय नङा थांगोन थांनांगोन बे गेलासे गाइखेरानो नोंखौ बे न'निफ्राय अराय समनि थाखाय बिदाय खालामगोन खोनायो बिमाया फिसानो गावनि आहारखौ दौनानै गोजोननाय मोनो आरो फिसाया मोनो बिमानिफ्राय अननाय गोजोननाय मोजां मोननाय खाफाल हावरि आंखौ जोनोम होनानैनो आइया थैलाङो बिमानि आहार बिमानि अननाय मोजां मोननाय आं बेफोरखौ बिमानिफ्राय जेबोखौनो मोनाखिसै सिमां नुदोंमोन बिखुनजोखौनो बिमा मानिनानै बिनि बिखायाव उफ्लेनानै बिमानि अननाय मोजां मोननायखौ सुफुंनानै लागोन नाथाय बे आंनि सिमांखौ सिफायनानै थेर बेथेर खालामलांजोब्बाय नों आयै थेर बेथेर खालामजोब्बाय आयै जुदि आं माबाफोर मिथिया हसिया गोरोन्थि खालामफ्लांबायब्ला आंखौ निमाहा होदो आयै आंखौ निमाहा होदो नाथाय नोंनि बिखानि अननाय मोजां मोननायनिफ्राय आंखौ जायगा होनो नांला आयै आं नोंनिफ्राय बिनि अनगा जेबो मोननो लुबैया अराय सम आं नोंखौनो सिबिबाय थागोन आयै सिबिबाय थागोन नङा बियो माब्लाबाबो जानो हाया नोंनि जायगाया माब्लाबाबो बे न'आव जानाय नङा आरो बेनो नोंनि बे न'आव थानो मोननायनि जोबथा दिन Urmila, ayai! Urmila, मा जाखो आयै? उर्मिला, मा जाखो? बिस! नङा नङा आं बिस होआखै मा जाखो आयै?
आयै आं थैनोसै आंखौ माबार हस्पिटालाव लांनो आयै डाक्टार बाबू बिसानो मारमोन औ नंगौ गिलु बालु बिसमोन निजोम नोङो आंनि आइखौ बिस दौनानै बुथारनो नागिरदोंमोन ना बुं आंनि आइया नोंनि मा दाय मावामोन बुं आंनि आइया नोंनि मा दाय मावामोन नोंखौ इनाय रोखोमै सोबानायखौ सहायनानै थाग्रा आं नङा इनाय दाय गैयै आइखौ बिस होनानै बुथारनो नागिरनाया जेबो इनाय नङा बे बाथ्राखौ बुंबाय थायोब्ला बियो इनाय आरो नंखाय बाथ्राखौनो सैथो सानोब्ला बियो इनायसिन नंगौना नङा जेबो सोङा हसिया सोबा फैनाया 100 गुन इनायसिन मा सोंनायनि फिननाय होनो नोंलाय आइया गावनो बिस लोंदों औ नंगौ आइया आंखौ नोंनिफ्राय बोखानो थाखाय बे न'निफ्राय होखारहरनो थाखाय गावनो बिस लोंदों नों फोथाय नैबे जोंनाय बाथौनि साखिनि अरखौ दांनानै समाय लायो आइनो आं बिस होआखै नोंनि बिमाया जुदि बुंमारोब्ला आं बेनो बिस होदों बे बिसखौनो लोंनानै आं गावखौनो गाव फोजोबनानै लागोन जानो हागौ दाहालागै राजिबा निजोमखौ बुनानै न'निफ्राय होखारहरबाय मा बुंखो नों नङा जेबो बुङाखै जोंनि राजिबा मानो दासिमबो सफैदिया आं सौफैबाय आयै फै फिसा फै नों समाव सम लानानै फैयामोनब्ला आं माब्लाबानो थैनानै थांसिगौमोन खोनासं फिसा बे हिन्जावा दिनै आंखौ बिस होनानै बुथारनो नागिरदों गाबोन नोंखौबो बिस होगोन नों बेखौ गारदो फिसा डाइभर्स खालामदो आं डाइभर्स खालामसिगोन आयै जुदि नोंनि खोथाया सैथो जायोब्ला थारैनो आं निजोमखौ डाइभर्स खालामगोन थेवब्लाबो आयै फासि होजानायनि सिगां दायनिगिरिया फंनैसो खोथा बुंनांगौ थायो बिनिखायनो निजोमा दिनै फंनैसो खोथा बुंनो फैदों बिस होनानै समाय लायै बे जोंनाय बाथौनि साखिनि अरखौ दांनानै ओरैनो आं नोंखौ बिस होनानै बुथारनो नागिरदोंमोन बुंदो आइ बुंदो बे अरखौ दांनानै आं नोंखौ बुथारनो नागिरदों होननानै बुंदो आयै सैथो खोथाखौनो बुंदो
दिखांफिनखो आयै दिनै सैथोना नंखाय बयनिबो सिगाङावनो फोरमान जागोन बुंदो आयै बे अरखौ दांनानै बुंदो आयै आं नोंखौ बिस होनानै बुथारनो नागिरदोंमोन बोरो बेमारियालाय आरे नोंसो नोंहासो जादों नाथाय नों सोर आंथ' नोंखौ सिनायनो हायाखिसै आं बै फार्मासिस्ट आंखौ सिनायनो हायासै मैया आंनि फार्मासियाव फैनानै बिसनि सोमोन्दै सोङाखै होनबा मैया नंगौ मैया आइया नोंथांनाव मा सोङामोन मोनसे बिसनि बथल लाबोनानै बे बथलनि बिसखौ लोङोब्ला बेसे समनि गेजेराव एफेक्ट खालामो आं बुंदोंमोन 1 निफ्राय 5 फथा लोङोब्ला 1 घन्टानि गेजेराव वास खालामोब्ला लोंग्राया बासियो आयै बे खोथाखौ नों बिथांनाव सोंदोंमोन नङा नङाथ' सोमोनांथाव मैया बेलासियाव गावनो सोंफैथारबाय दानिया नङा होनना मानो बुंखो अह हमनो हाबाय आं सोरखौबा फासायनो थाखाय बिसनि सोमोन्दै मिथिनो फैदोंमोन नंखाय बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा आयं राजिब बे बथलखौ आयंनि बिसिनानिफ्राय मोनदों नायदो नंगौ बेनो बै बिसनि बथला बे बथलखौ लानानै मैया आंनाव फैदोंमोन आयै नों नङा माने आयै नों बाथौनि जोंनाय साखिनि अरखौ दांनानै माब्लाबा नंखाय बाथ्रा बुंनो हानाय नङा नों बेनि थाखायनो अरखौ दांनो हायाखिसै सैथोआ दङ आरो हे गसाइ सैथोआ बयनिबो सिगाङाव सैथो जानानैनो नुजाथिबाय आयै नों निजोमखौ होखारनो थाखायनो एसेबां एनै खामानि मावनो हाबायना आयै आं दिनै नोंखौ आइ होननानै गाबज्रिनो गावखौनो गाव लाजिखांनाय मोनदों ओइ दंलाय बेमारिखौ लांफाखादो बेबायदि बेमारिखौ जोंनि क्लिनिकआव लाखिया दानियालाय आंबो दिनै नोंखौ आंनि हिन्जाव होननानै साननो लाजिखांनाय मोनखादों आयै नों दिनै बाजैखौ बे न'निफ्राय हगारहरनो नागिरनाया बे न'खरनि गासिबो गोजानसो जालांनो हमबाय दासिमबो सम दं आयै नों मोजां जालांदो आयै नों मोजां जालांदो आं बे आखाइजों नोंखौ सोमादों बे आखाइजोंनो राजिब
आंनि बे आखायानो नोंनि मोदोमाव आखाइ होदोंमोन। नांला, आंनि बे आखाइखौ नांला। राजिब बे आखाइनि जेबो दाय गैया अननानै आइनि खैफोदनि समाव जेबो दा खालाम आंखौ नों क्षमा खालामदों निजोम। आंखौ क्षमा खालामदों। रावखौ माब्लाबा बुंनो नाङा नों आंनि जेबो गाज्रि खामानि मावाखै राजिब नोंनि मोजां मोननायनिफ्राय आंखौ माब्लाबाबो नेवसिनो नाङा माब्लाबाबो नेवसिनो नाङा नोंखौ नागारनानै आं माब्लाबाबो थांनानै थानो हानाय नङा आंबो नोंखौ नागारनानै माब्लाबाबो थांनानै थानाय नङा निजोम। माब्लाबाबो थांनानै थानाय नङा। बे न'खराव जेसेबांखि खैफोद आफोदानो फैयाथों मानो नों आंनि खाथियाव थायोब्ला बेफोर गासिबो समखौ मिनि खुसि सहायनानै थानो हागोन राजिब जों आरो दिनैनिफ्राय बे न'खराव थानानै आइयानो जोंखौ नायनो हायाब्ला आं दिनैनो नोंखौ लानानै गुबुन दाबसे जायगायाव थांनोसै। नङा नङा नों बे रावखौ बुंनो नाङा नों बिसोरनि सासेल' फिसाला आंनि थाखाय नों न' गारनानै थांनोसै बे दुखुखौ नोंनि बिमा बिफाया रावबो सहायनानै थानो हानाय नङा। आइया आइनि खोथाखौ जेबो दाबुं आं नोंनि सिगाङाव समाय लायो जेरैखि जाया नों आंनि खाथियाव थायोब्ला सानसे आइनि गोसोखौ मोजां खालामगोन कि खालामगोन। आफा नै नोंनि साया जिराय बिहामजो जिराय। बिहामजो फिसा आंनि हिन्जावा माने नोंनि नोंखुनजोनि थाखाय आं नोंनि खाथियाव जोबोद लाजिनांगौ। नङा आफा नों बेफोरखौ मा बुंनो सानदों? बे न'खराव आं फैजेननायनिफ्रायनो नोंसिनि अननायखौ मोननानै नांलाय खमलायब्लाबो जेबो दुखु दाहायानो आंखौ नाख्रेबनो हायाखै। नाथाय बेफोरबायदि सोलिबाय थानो होनो हाया। बेबायदि नांलाय खमलाया जाबाय थायोब्ला माब्लाबा गिदिर एक्सिडेन्टबो जानो हागौ। नों जेबो साननो नाङा आफा नों आंनि खाथियाव थायोब्ला आं आंनि बिखुनजोनि गोसोखौ सानसेबाबो जै खालामनानै लाथारगोन। हे इसोर आं अरायसम नोंनि लोगोआवनो दङ बिहामजो फिसा। नोंनि खाथियाव मोनसे खावलायनाय बे न'खरनि सुखु गोजोनखौ नोंनो फिदिंनानै लाबोफिननांगोन बिहामजो फिसा नोंनो लाबोफिननांगोन। नों बोरल सास्रि आफा आं नाजागोन। नोंनि नाजानाया जाफुंथारदों फिसा। माइ दाव गंबाय थायो साला खाथियाव फै। माना गोसथोयोबा गोसथोयो होनना बुं माइ दावग्रांबाय थायो नोंलाय। नोंखौ गोसथोनालाय मा लाबसै नों बेबायदि बिल्डिं लुनो हागोन? बिल्डिं फैलाव बुरले निजोम आं अफिसाव थांसै।